आयै 200 दं होननाया हरदो। हाबु हाथो थांनो नांलायगौ जाखो? दाख्लैसो नोंनावनो एसे दंखायोमोन ना। बेफोर थाबाय थायो नामाब्रा आयै? हरदोब्रा दङबा। आंहाबो आरो लोगोफोराबो लेंहरगासिनो ना। दाथ' बिमानि खोथाखौ खोनासङा, नाथाय फैसा नांगौबा बिमाखौ नांगौ जायो नङा होमबा? दहाय आब'आबो हरगोन बुंदोंमोनलै, नाथाय बेबो थांबायसो ना। दखानावसो थांबाय ओरै। गथ' दा जे न'खराव सोलिगासिनो मिन्थिखाया नामा नोङो? बेफोरखौ मिन्थिखानानैबो नोंबनिफ्रायबो बारा फैसा बिथ'बाय थानो नाङा। एबारनि फुजायानो बेखारसो बायदि मोनबाय आङो आंनि थाखै। मानो होनबा नाथ' ड्रेस गोदान दं, ना फैसा दं, बास्राजोब्बायसो आङो। नोंहा आरो फैसासो गारहैनो सानदों हो? मालाया फुजानि मुङाव फैसा खामायो, नोंहा गारहैनायखौसो दावराव हाबा? गस्लाफोरालाय मा? लंपेन्ट गस्लायानो मेरला, गोदो बिब' बायनायाबो दं, आं बायनायाबो दङ। बेफोरखौ गानलांबा मा जायो? आरे आयै फिल्म नायनो नागिरदोंब्रा जोङो, ओमफ्राय लोगोफोर थांगोन, फुजायाव हाबहैगोन, फिल्म नायगोन। दा बेफोराव एसे मालाय गोदान गोदान गानजोबबा आंहा मोजां नुनाय नङाना आंखौ, माने हेन्डसामनो। आरोथ' थुनथुलिनि आब'नाव दंबाथ' आं नोंनाव बिथ' खालामोन। आब'नि सिचुवेसनखौ मिन्थिया नामा नोङो? आरो र' 200खौ हरनि आङो। थाब थांनानै थाब फै। हरला सानला बेरायहैबाय थानाङा खिन्थु। उफु आयै जागोन दे। मा जाबावनो, बेरायनाय जानायल'थारसैहाय। फिसालाबाबो हनै माथो दानिफ्रायनो एसेसो फैसाफोरखौ खामायनाय बोरै खामायो, जमायनाया बोरै जमायो सोलोंना लाखायाबा ओरैनो मोनदों होननानै गारनो थांबाल' बोरै जानोसै। नै माबा सिनेमा नायनोनो, गस्ला गोदान बायनोनो फुजानि मुङाव। आरे गस्ला गोदान माबा गोदान गैयाबाखि बेरायनो हाया नामा फुजाखौ? जोंफोरलाय माथो ओरैनो थाङोलाय। जोंबोथ' गोदोबो फुजा नायदोंमोन ना। दाबो नायो जोंबो, नाथाय जोंथ' दे बुरिबाय। थेवबो नोंसोरबा सेंग्रा गथ'बाबोथ' बिदि लाजिनांगौनि खोथा गैयाना। जि दं नालाय दं बेजों थांबाय। मा नुहैनोसै फुजायावबो मालाय, बेनो गावजों गाव महर मोखां नुलायबाय थानाय हो? बयबो थाङो होननानैथ' मानियो दे आंबो। एसेसो बेरायनो लुगैयो, अब्लाबो गोदानल' नांथारगौ बेथ' नङाना आबा। दाबा आरो जोंनि थासारिखौनो नुवाखै होनबा मा सोलिदों? जेरैबो गाज्रिल' जागासिनो। नोंगुमैयाबो खुनु फात्ता गैला, बहा थांखो? आयु हाबाब गसाय, मा जाबावनो मा खालामबावनो। फुजा मेला होनबानो दावराव दावसि जायोहाय न'खराव। गस्ला गोदान नांगौनो, हनै माबा फुजा नायनोनो, सिनेमा नायनोनो, माबा माबिनो, लोगोफोरजों थांनोनो, बेखौ नांगौ बैखौ नांगौ, जारलाहाय गथ'फोर थाबा। गावसोरखौथ' फैथोंसै र', जावग्रोखागोनसै आंथ'। बे अखाफोरा मा सानखो गावखौनो गावलाय? आंखौ मानो प्रप'ज खालामनांगौ जाखो बेलाय? जेराव बेबायदि जेबो जानोनो हाया। आंथ' बेजों लोगो बायदिसो रायलायोमोन, नाथाय बे आंखौ एथ' बिदि साननानै दंमोनलै। नों नोंनि साननायखौ थाबैनो बावबा मोजांसै। आंखौ माने बेफोरबायदि मोजां मोनालै, आंखौ बिदि गोसोथोनाङा नोङो। आं रावजोंबो रिलेसनाव थानो गोसो गैला, आरो आं हिनजावखौनो लाखाला। मोजां मा फंनैसो रायलाय, ओमफ्राय बेलेगसो भाबियोलै। मोनथिगौ नोंनि महरा एकदम आंनि हाथरखि बायदि, थेवबो आं नोंखौ मोजां मोननो हाया। आंनि हाथरखिनि जायगाखौ रावबो लानो हायालै। जोबोद मोजां मोनो आं आंनि हाथरखिखौ, दासिमबो मोजां मोनो। आंजों गैयाबालाय माथो जाखो? आं बिनि गोसोखांथिजोंनो थांनानै दङना। नों मैया दाख्लैसो फैनाय आंनि जिउआव, ओमफ्राय नों आंखौ बोरै मोजां मोननो हाखो दे? थेवबो आं आंनि गोसोखौ नोंनो होनो हाया। आंनि गोसोआव नोंनि थाखाय जायगाबो गैखाया। बाथो आरो आं बारा टेनसन सानबाय थालालै। बेसो बेबायदि सानदों दा, आंथ' जेबो सानाखैना बिनि फारसे बेबायदि। दा गाव दुखु मोनोबाबो बे गावनिसो गोरोन्थि। थाबैनो बुजिफिनखागोन बियो ओमफ्रायो। माबा मोनसेथ' जाथारदों आंनि आबाया। आङो पुलिसनाव थांनांगोन। बेबायदि थाबाय थानानै जाया नङाना। आरोथ' आंनि फिसालाया जुदि मोजाङै दङबा मानो बिदि खालामबाय थागौमोन बियो? मानियो दे बे माबा माबि बुंहरलागासिनो, नाथाय आं बारा फोथायनाय मोनाखै। आंनि गोसोआनो मानियाखै। जेन' आंनि फिसालाया माबा मोनसे खैफोदावसो दङ नामा, आंनि गोसोआनो बिदि बुंगासिनो। आरो थुनथुलि बिहामजोनिफ्रायथ' बिदि एरा खालामनोनो हाया। बियो बेसेबा मोजां मोनो बियो बिखौ। हे गसाइ, मादि जाबावगोन? आंनि गोसोआ मोनस्रानो आङो खेबसे पुलिसनाव कनफार्म खालामहैथारनांगोन। थांनानै कमप्लेन हैनोसै आङो। मा जायो जाथों, फनखौ ट्रेक खालामनानै अबाय दं मानसिया, अबाव दंमारो, मानि थाखाय केस हैनो, जेनेबा बुंनोसै आरोना आङो किडनेपसो जाखो ना माखो, बेफोरबायदि माबा मोनसे बुंहैनोसै आं। मानोना बिदि खालामफेराना। फुजायावनो गोसोआनो सुख सान्तिखौनो मोनला आङो। बिहामजोआबो फैबावासैहाय, फिसालाखौसो गाज्रि मोनलायलांबाय।
औ पुलिस स्टेशनावनो थांसै आङो खेबसे माथो जानोखाय आंनि फिसालानि सेफटियासो सिगां ना बाखि उनाव मा जायो जाबाय आरो गुबुना मा सानो सानथोंहाय नाथाय आंथ' बिमा आं आंनि आबानि थाखाय बिराद सानो आबा नों सिन्था दाजा जेरावखि गैया मानो नों जुदि खैफोदाव दङबा नोंनि आइया नोंखौ जेरैखि जायाबाबो नागिरगोन र' आबा फिसालाखौ गोसोखांनानैनो फिसालानि बागानथिंसो फैबायहाय आं नै आबा जना न'आव फैफिनदो थाब थाबनो मिसिउलै आबा जना बिदि दाखालाम आबा माखौ गाज्रि मोननानै थांखो नों बहा मेहेर भाई बोरै जाखो नोंहालाय माथो बे दख'ना दखानावसो थाफैग्रा जाखोब्रा नोंलाय दख'ना खनग्रा जाफैथ'बायलां आसोल उफाय गैया नङाबा माथो पकेटानो खालि जाथारगोनलै लोगोआ लेंहरबाय ओमफ्राय फैबाय दे आङो ओमफ्राय जोंहा माबायाव थांनो होननायलाय फुजायाव थांगोनब्रा र' ओमफ्राय नों बेहायनो डाइरेक्ट फैखाबाय ना अबेबा बिनिफ्राय थांबावगोन आंनाथ' दानो सोलाबथ'नाय नङालै आसोल दाबो माने दखानाव मानसि जागोनथ' फुजा बोथोर ना बिराद मानसि जागासिनो दासान्दि हाब नंगौ नामा दे ओमफ्राय बेसेथो होयो माबाखौलाय मोननायफोरा ओरै गुरलाबा बेसेथो मोनोब्रा ओइ बिदिनोसै आसोल पकेटआ एसे थानो आन्था जाबानो जाबाय दे पकेटआ खालिद्राय जायाबानो जाबाय दे साख्रिबो गैया दासान्दिथ' कन्डिसनखौबो मिन्थिखायोना नोङो ओमफ्राय जिरायब्रा आसोल माथो गसंबाय थाखो होद ओमफ्राय नोंथ' बिफानाव बिबाबो मोनोना फुजा जानो बियाखै एफा सेंग्रा देरनानै बिमा बिफानाव बिबाय थाबावो नामाब्रा आरो दाना बिबाबो बारा इदि मोनलालै फैसानियालाय बहाथो आखायाव थाबाय थायोब्रा नै फैयै नै थाङो होननायसो जागोन नंगौबोलै एसे मावाबा दाङाबा ओरैनो उदां उदांबो मोनजालाना बेनोथ' दे होमबा ना आसोल नों थाङोबा एसे थौग्रोदो आं उनाव खबर हरसिगोन दे औ दे होमबा थाथ' खामानि नालाय खामानिब्रा मा गिदिर फिसाब्रा बिजनेस माने बिजनेस दखानाव थानायबो मोनसे फायदा जाबावोसो आंहा बिराद किउट सिख्लाफोर फैयोना नायदो माबायदिखौ नांगौबा ब्रेन्डनि नांगौ ना ओरैनो नर्मेलबाबो गासिबो दंजोबो जोंनाव गासिबो मोनजोबो बारा इसेबांबो दामिखौ नाङाहाय आदा नर्मेलबाबो जायो ओमफ्राय ब्रेन्डनिखौबो एसे देखायनायलाय मोजां मोनोबा नायनोसै अके सिस्टारमोन नायबानो जाबाय दे नानिमोन नाथायबा खायसे बै दङलै दहाय जा डिस्टार्ब खालामबाय माबा नायग्लुंजोबलांबाय दख'नाखौ बियो लांगोन बायदि ब्रेन्डनिखौबो नायजोबबाय दानाबा लांबावा बुग्लुंलांजोबबाय जोङोला आं बिदिखौ आंहासो खननो थोबायना जारौमोन समायदोंना मोजाङाथ' मोजां नुदों आदा हलेबा दामा एसे खमायनांगोन जों लागोन सानैजों गांसे दानिमोन खेबसे गानहैनानैल' नायदो नोंसोरो बिराद बरिया आरोथ' फुजा बोथोर देन्जार समायखागोनलै कालारखौ नाय नानिमोन ओरैबायदि साफा मोजां मा बुंनो आरोना दामफोरालाय मा नानिमोन नोंसोर दामखौबाबो होनानै लाबाबो जेबो लस जानाय नङा आरोना गेरेन्टि होयो आङो आदा मोजाङालाय मोजांखौनो नुमारदों आंथ' बैखौ गांनै लानोसै ओमफ्राय गांसे आइनोबो नायगोन आङो आदा नर्मेल दख'नाखौबो माने एसे खमनिखौ आरोना बेखौबो गांसे देखायनाय जागोन दे नानिमोन होमबा बेखौ गांनै लानोसै ना आयौ आदा आंनो गांसेल' लांसैहां ओमफ्राय बे नर्मेलखौ गांनै लानोसै माने आइनोबो हैनांगौ ओमफ्राय आंहाबो ओरैनो लानोसै आंनो बै येल' कालारखौ देखायफिनलाय आदा मोजां नुदोंमोन दहायनिया ना बेथ' ब्रेन्डनिसो ना नानि ओमफ्राय लामारगोन दा ना फसायोबा लांदो नानि समायखागोन बे एकदम हिर'आबो थामाम फसायखागोन बरिया वाह हायोब्रा आंबो नै जारौमोना मालाय लांसिगोनानो वाह मेहेर वाह दहायनियासो एसे सिगांना कास्टमारा बारा थिग नङामोनलै नानिमोन एकदम किउट नुखागोन नोंसोरखौबो दै आं बुंखायो हले औ आदा मोजांखौनो मोनदों कालाराबो थाब थांखानाय नङादां बियो आङा नानि मा बुंदों दिनै जोंना बेबायदि कालार थांग्रा नङाना आदा नाथाय अबेबा इदिनो खेबसे गानगासेयावनो बोरैबा जायोना कालारफोराबो बारा थिग जाया नाथाय बेखौ फसायबाय जोङो बेखौ लांनोसै आरो नानि होमबालाय उन्दुनोनो ओंखारगाथाराखैलै माथो आंखौ जोंदाव दाबो सिरि मोना नोङो सिरि मोनबालाय मा सिरि मोनाबालाय मा एखे खोथा मा जाखो ओमफ्रायलाय नङा माने साहायाबो दुंखाबाय नालाय जमा लोंनोसै सानबायमोन आरो थां लाबोथां आं दानो सिखारथ'वा साहाखौल' लाबोग्रो ओमफ्राय दिनै बागानाव थांनाङा थांनांगौ हासारबो लायनांगौ आरो दिनै खामानिया बिराद दंखायो बांसिनानो आंनाथ' अभार खामानि
दा ओमफ्राय खामलाफोरनो साहाजों माबा बिस्किटा लानानै थां। जागोन दे जोंदाव। आरो आं दाख्लै फैसा होनायालाय 2000 होनाया बेखौ आंनो 1500 नांगौ। मा नाथाय बेथ' खरसायावनो माखासे थांबायानो संख्रै बानलु आरो बिदिनो माबा माबि साबोन लाबोनांगौ जाबायना। बा फैसाखौ हले बिराद थाब थाब फोजोबनो हायोना नोङो। फैसा जेसेबांखि होआ बेखौ खनसेनो फोजोबखायो आखाइ खालि खालामजोबो। बिदि नङालै जोंदाव। ओमफ्राय उनाव गैयाबा गैया होनबाय थानोसै फैसाखौ बेबायदि बाहायलाबायनानै। गावथ' साला न'निफ्रायबो लाबोनो हाया खामायनानैबो जाहोनो हाया बिनि सायाव आंखौसो प्रेसार होबाय थायो खर' साहोबाय थायो। आंनि फिसालाखौबोथ' नोङो खोमानानै लाबाय। दा आंनि फिसालाया थानायमोनबा बेसे मोजां जागौमोन। आंनि दाय नङा जोंदाव। आरोथ' खरसाखौलाय आङो उनसि बाहायबावो। नों जेसेबां होदों बेखौनो आङो फैसाखौ खरसाखौबो पेरियडसो बाहायखायो। ओमफ्राय फुजा नायनो बुंदोंमोन न' खाथिनि सानैसो लोगोआ। जोंहा थांगोन ना थाङा ओमफ्रायो? आरो थांलायनांगौ फुजा थुजा आरो थांबाबो आं नोंजों थांनाय जानाय नङा दे लोगोफोरजोंसो थांनाय जागोन। अब्ला फैसाखौ एसे माबा दङबा नांगौमोन ना जोंदाव। जेन'बा आंथ' ड्रेसनिखौथ' लाखियाखैनो ना। थेवबो मालाय बयबो बायजोब्बाय आंथ' बायबावाखैनो। नोंखौलाय आरो हाबा जानायखौलाय सोरथो नायगोन हो? नोंखौ सोरथो नायबावगोन ना सोरबा सेंग्रा गोदानखौ नोङो बमब्रायनो सानदों नामा देलायसोनानै? गासैबो खोथाखौनो माने एसे नेगेटिभ सानो। आगोलावथ' नों आंखौ बाख्नायोसोमोन माथो। दा ओमफ्राय नों आंखौ गाज्रिल' नुसै नामा? नोंनि खोथाफ्रानो माखासे एकदम मोजां जाखाया बुंनायानो। आरो जेराव नों आंजों थाङा मालायजों थांना मा मोनगोन फुजायावलाय बेरायहैनानै मा मोनगोन नोङो फुजायाव? ड्रेस गोदाननि खोथा बुंदों जोंना नानि मोना बिसोर जाबाय सिख्ला आरो नों जाबाय हाबा जाबाय सासे गथ'नि बिमा सासे नङा सानै गथ'नि बिमा हो दालाय नोंहालाय देलायनांगौ ड्रेस गोदान गाननांगौनि गोनांथियालाय मा? बेखायनो नोंनो होनाय जायाखै मिथिबाय? जागोन दे बेखौथ' आं ड्रेसनिखौ बिखायाखैनो ना मोनाबाबो जागोन। नाथाय नों मोजां रायलायनो हाथ' हायोना मोजाङै बुंनोबो हायो। बेखौलाय एसे रागा जोंलायनांगौ आरो। आंनिफ्रायल' जेखौबो लुगैनाय हास्थायनाय आंहाबा नोंनिफ्राय मा मोनदोंलै मा होनो हादों नों आंनो? बुंनायफोरानो जोबखायालै। मानोथोबा आंखौ इसेबां रागा जोंग्रा जाखोबा अननानै थांला आंखौ। आगोलनि बायदि जाफिनबानो जायोमोन नों जोंदाव। आंनि हाबा मिथिसार गोमानायखौबो आंखौल' दाय होयो। नाथाय आं सासे बिमा जानानैलाय गावनि फिसाखौ मानो खोमानोमोन? आंनो दिनैसिम मोनथियासै आंनि फिसाया दङ ना गैला मोजाङै दङ ना गैबावा। मालायफोरा खुसि बिसि फिसाय बेरायनो थांगोन फुजा नायगोन। जोंनियालाय आरो बहाबाव। नोंथ' दाल' नङा सिगांनिफ्रायनो आंखौ माने आंजों जों हाबा जानायनिफ्रायनो मा जाखोबा एसेबां आंजों गोजोन गैला। नंमारगौ दे मिजिङाथ' अब्लाबो बेबायदि नंबावामोन। नाथाय नों जोंदाव बेनिख्रुइ एसेबां रासिन गाज्रिसिन। मिजिंजों जेबो गैयाबाबो जानो हागौ आं दा खुसियै थागौमोनदां। नोंजोंबो मालाय माथो दङ जेबोआनो गैखाया न'आवबो। आंसो मानो नोंनि खोथायाव गोजावखो मिथिला। आंनि लबानो दिनै आंनि लाइफखौ धंस खालामबाय। आइलै बोरैबा बाबा अलंबारा इसेयावनो बेयाव थांफ्लांबा सानखौ नुबा मा जागौमोन? आंथ' जा गिनायसो मोनदोंमोन। बोरैबा जुदि बे मोनथिनानै बेफोरबायदि खालामदों होनना मिथिबा आंखौ सिखारसो मोनगोन ना आबाया रागा जोंगोन ना आयै? आइसना नों सिन्था दाजा। आबौ अलंबारा जेबो मिन्थिखाया बिनि बादै आरो जों मिन्थिहोखायाबो। हानाल' जोंनि खोथाखौ मानिथोंसै। बाखिथ' ओमफ्राय उनाव लासै गावनो थिग जालांखागोन ना। ओरैनोबाबो आबौआ गावनि बिफाखौ हास्थायखायो जेराव। औ आयै आं सानखौ बिब्दि हगार हरला एबार। आंनि खोथाखौ मानिनानै जोंहा हेपि फेमिलि थागोन ना। नाथाय मोनसे खोथा आयै साननि फनखौ जोङो बाराद्राय बिदि दोनबाय थानो हाया। थुनथुलियाथ' पुलिसाव आरो बियो माने बोरैबा साननो हाफ्लांबा साननि फनखौ बोरैबा ट्रेक खालामबा। बेबो जागोन बेबस्था जागोन आइ। माबा मोनसे जासिगोन आरो सानजावैसोखौ जोङो गुबुनाव शिफ्ट खालामगोन ना एसे उनाव र' फुजा जोबग्रोथों। आयै आङो सानजोंसो बेरायनो गोसोमोन फुजायावबो। नाथाय बे मानिगोन जानो? बेयो मानिब्लाथ' राजि खुसि जोंहा आराम बेरायनो थांनो हागौमोन ना। नाथाय अब्लाबो बे खारखोमालांनो हानाय ना बारा फोथायजाया आइ। बेबो आरो नाथाय सानबेसे बेखौ लाखिनो हानो बिदि? बेबो जोंनि खोथाखौ दासिम मानियाबा माबा मोनसे बेलेग साननांगोन आयै थाबैनो। जागोन गासिबो जागोन नों टेनसन दालाबाय दा थाय। आरो खुसि थानो नाजा नङाबा सन्देह जागोन ना। बेनोथ' हाबानि सिगाङावबो बांद्राय इदि आङो नर्मेलैनो थानांगोन नङाबा आबाया मा जादों होननानै सोंबाय थाखायो एसेयावनो। आंनिबो लोगोफोर फैगोन ओमफ्राय न'निनो आलासि आरो सानैसो फैगोन दिनैहाय मिथिबाय। दा नोंबो एसे देलायनानै थाबानो जाबाय। ओरैनो गोबावजोंसो फैनो नागिरनाय नालाय न'नि मानसि। नोंनि जावैसोआबो
दा जमा थानाय मोनबा न' बेसे हेपि जागौमोन दासिमनो फुजाखौ माने ओरैबायदि इन्जय थानो हागौमोन फुजा समाव औ बेनोथ' आइ नेक्स्ट इयारनिफ्राय आरामसे फुजा बेरायनो हागोन आरो जावैसोजों बेलाय सानबेसेथो बिदि जोंनि खोथाखौ मानियालासे थानो हानो बेनोथ' आयै आं साननि मुंनि सिन्दुरखौ जोबोद थुनो लुगैबाय थाबैनो आंखौ बेसेबा समायगोन ना आयै माने सानसे गांसे जुलि जाबा जोबोद समायगोन आइ आरोथ' बेसेबा नोंखौ गावदांदां नुबावगोनसो बेफोरबायदि समखौ नायनो थाखायनो मैया बेसेबा गोबावनिफ्रायनो लामा नायगासिनो नोंनि खाफालाव सिन्दुर थुनाय नुब्ला आंनि गोसोआ गोजोनसिगौमोन औ आयै थाबैनो नुसिगोन दे नोंनि सिमाङाबो फुरा जासिगोन आंनि साननायाबो दे थाथ' होमबा वाव बेफोरबायदि समा माब्लादि सफैगोन रुजु रुमु जोंहा संसार जालांगोन ना सान नोंसिनि फेमिलियाबो आंखौ गनायखागोन बे मानो गनाया जानो नोंबो गनायब्लानो आंनि सिमाङानोथ' माब्ला जाफुंगोन साननि मुंनि सिन्दुरखौ माब्ला थुनो मोनगोन आङो आं नोंखौ जोबोद अनगोनथ' सान जोबोद अनगोन नों थुनथुलिखौनो बावगारखागोन आयै नायनाय आफाया आंनो जि मोजां ड्रेस लाबोदों आं फ्रकखौ जा मोजां मोनदों बेखौ आफाया बेनो एथ' मोजां फ्रक लाबोदों आरो आंनो बांद्राय मोजां लाबोआखै आयै आंखौ समायदोंना आफा लाबोनाय गस्लाजों आंथ' माने आफाया हामगोन ना हामा बुंदोंमोन नाथाय नायना हामदों जा मोजांनो बे सालिनो बे मिजिङा एथ' मोजां गस्ला लाबोदों ओइ आगै मोजां नुदोंना आंखौ समायदों दा नोंनालाय माबायदि आफा लाबोनाया देलाय गानलाय खुसि माइबा नोंनि खुसिखौ एसेबांबो खुसि दाजा बे फाया गस्ला लाबोदों होननानै आंलाय सानदोंमोन मिजिङा आंनि फिसाफोरनोल' मोजां मोजां लाबोदों नाथाय मिलिसानोबो एथ' मोजां ड्रेस लाबोदों बेथ' दामानो जाखागोन आरो आंनि गथ'निखौसो बारा मोजां फसायासै आङो आफाया बेनो मानो लाबोनाय एथ' मोजां ड्रेस मानो लाबोनाय आपा नों बेनो मिलिसानो आंनोल' लाबोनांगौमोन मोजांखौ नाथाय आंनिफ्रायबो साबसिन लाबोदों नों बेनो ओइ आगै आफानि फनजों दा नों आंखौ फट' खेब दे गोदान ड्रेसजों जोंहा फुजायाव गानलांगोन आं आफानोबो देखायनोसै माने हामाबा सोलायगोन होनदोंमोन ना दाथ' हामबाय आयै आब'नो एथ' मोजां ड्रेस लाबोदों आफाया मायबा मोनसे खालामनांगोन दे आरो बेनो बिदि लुथिबाय थाबा बेनावनो आरो दामाथ' गोसा जाखागोन आंनिलाय बहा एथ' दाम खमनि ब्लाउज दुखुना होबाय फिसाजोनोबा दामि बेबा आंनि फिसावसोनो नङा बे मिलिसानोल' बांसिन मोजां लाबोदों नानि अखाफोर औ बाजै मा जादों माथो आं नोंखौ सिरि सिरि नुगासिनो माबाफोर प्रब्लेम जादों दाख्लैफोर खुसिमोन नै मैया मोनानिफ्राय माबा सिरि सिरि जादों नों बेबायदिथ' जेबो नङा बाजै आं फाइन आं थिगैनो दङ बास गोसोआ मानोबा मोजां मोनाखै एसे मानोबा आरो फुजानि देलायहैया नोङो मालाय उरायनाया खानाय बानायहैबाय नोंहाबो एसेबो जाहैबा जागौमोन नामा नानि हामगौमोनथ' एसे आंहाबो जानांलायालै बाजै बोरैबा लान्थिथि जालांखियो आङो माथो खानायबो गुसैनो बोरैबा बिराद प्रब्लेम जायोनो उनाव खानायबो जादावबा जा खानाय गनाय माबा हेयार प्रब्लेम खोन्थासोयो आंनि माखासे लोगोफ्रा बेखायनो आं आंनि हेयारखौ बिराद केयार खालामो ना आं बिदि बोजानानै बिदि बायो आङो बायदिसिना प्रडाक्ट लागायनो मोखाङावबो आंना एसे एसेयावनो सिथर बेरोना बेखायनो बारा क्रिम लागायनो हाया आं बेबि क्रिमसो फुनो आङो मिथिबायना बाजै ओरैनोबाबो सुन्दुरिखा आंना बिबोनाङालाय आरो माथो जायबा नोंखौ फसायगोन जायबा नोंखौ मोननांगोन लाखि जाखागोन दे एसेबां ओरैनो नेचारेल बिउटिखाबा आंनि बिबोनां सोनाया आंखौ रावबो फसायालै बाजै आं बायदिखौलाय सोर फसायनो थाब जाम्बि बिदि बुङो मानो फसाया जानो एसेबां बिउटिफुल आंनि बिबोनांखौ फसायालै बाजै मालाय बिउटिफुलखौल' नागिरो आरो आजिखालि माला दंखाजोबोआनो बयनाबो सोर बायदियालाय दा सिंगेल थाबावो दानि दिनाव आंथ' बांसिनानो सिंगेलखौनो लोगो मोनफेरा माने आयौ बिब्दि बुंनाङा दे इसोरालाय माबा नोंनि थाखायबो ना सोरखौबा नङा सोरखौबा लोगो मोनखागोन बे साना दुखु जानाङा आङो माइ मिलावहैनि नानि मा बाजै नोंलाय बोरै माबा माइ मिलावहैनांगौ जाखो होमबालाय आंबो थांफानि आरो नोंखौ सोर बुङो आदायानो थांनो हायोमोन ना सोलाबाहाय नोंदियाबो दहाय खेबसे सा लोंबा बुंनायदोंमोन आं
लाङानो दे थाथोसै नङाबा आरो दा लांथाराबाबो ओंखामखौनो मोनजानाय नङा मोनायाव हराव ओमफ्राय नोंलाय बोरै हारसिंबासै र' आंबो थांफानि बै खाथिनि राजाखौ लिंहरदोंमोन आं बेजोंनो लांनोसै दे नों न'आव थाथ'बानो जाबाय आरो पटलखौ एसे हाना दोनबाय आं बेखौलाय एवहरदो दे नानि औ जागोन ओमफ्राय आदाया मा एसे बादुला जाखो आइयाबो जेबोखौनो होना नालाय दाना लोगोसो जाबावो बेफोरखौ सानबाय थानानैलाय मा लाब बुंबाबो बेनो बुङाबाबो बेनो दे आंबो एक्सेप्ट खालामना लायो दायफोराबो आंनिबो खावसे दंखायो नालाय ओंखायनो मिनिनो बेफोरखौ एक्सेप्ट खालामनानै लायाबानो उफाय गैखालाबा सिबाय बाजै इलिसाया मोजांथ' गाज्रि नंद्राया बिनि गोरोन्थिया बेल'मोन जे आदाखौ फोथायना आदाजों मोजां मोनफ्लांलायबाय आरो बिदिनो मोजां मोनलायनायखौथ' रावबो हमथा हायाना जेरै दा आं मिहिरखौ मोजां मोनफ्लांदों नाथाय बाजै नोंना फंबायानो आंखौ फसायानो मालाय दंखायोनो सोरबा जायजों गिथाया खुसि थाबानो जाबाय दे आरो मिहिर न' मालायनि लाइफआवबो जबरदस्ति थांनानैबो मा मोननो थेवबो आंनि गोसोनि खोथामोन नालाय बुंबाय आरो गोसोखौ गाज्रिथ' मोनबाय एसे थेवबो बाथौदो दे आरो माथो खालामबावनो बुजायना दोननांसिगोन र' गोसोखौ उफायथ' गैला हनै मालाय मोजांखौनो मोनखाथारानो आंखौ एकदम स्रायैनो बुंखाबायबा साला नों आंखौ बेबायदि जबरदस्ति लाखिबाय थानो हायालै ओमफ्रायथ' आङो बिनिफ्राय जेरैखिजायाबो खारनांगोनलै थुनथुलिखौ जेरैखिजायाबो फन खालामनांगोन आं दाथ' रागा जोंलाय लांबायदां थुनथुलियाबो आंखौ मा मोनसोदों नों सना आंखौ बेबायदि खालामनानै बेबायदि खालामबाखि आं नोंनि जागोन नालाय मालाबाबो जानो हाया बियो आंनि थुनथुलिखौ नों गोजान खालाम सानदों माब्लाबाबो जाया आं थुनथुलिनि गोजान सोरबा फैदों नामा सनियानो जागोनदां मानसिखौनो गावखौनो उल्था देथारनानैसो खारमारगौलां जियानो जादोला एबार बे खनसेखौ आं जेरैखि जायाबा बेनिफ्राय खारनो नांगोन ओमफ्राय सोर फैदों माथो सना नङा नामा बेथ' सनिया गाबज्रिग्रोखायो आंखौ हो सोरबा दं Who are you? बेथ' सनानि फिसालासो What? Dad, you? हेलौ सनामोन माबोरै खबरा मोजां न' ओमफ्रायथ' बा सनामोन फुजा नांलायबाय ने गोसोफोरा नै फुजा सफैलायबाय दुर्गा फुजा लक्ष्मी फुजा काली फुजा आरोथ' राजमेला माबा माबि जालांबायानो थासिगोन आरोना सनामोन लोगोसेथ' ओमफ्राय नै गोसोफ्राथ' फुजाबा बिराद एक्साइटेड जायो न' लोगोफोर दिनै थेवबो जोङो नुजाफैलायबाय फुजाबाबो जोंहाथ' माने आंहा लोगोफोर गुबुनखौ आं मिथिया नाथाय आंहा फुजाबाबो फुजा नङाबाबो एखेसोलै माथो बुंबावनो गुबुन बायदि नङा आरो आं बिदि बारा फुजा मेलायाव बेरायफेराबो आरोना बांद्रायनो बेखायनो थुनथुलिया सानबाय भिडिअखौनो दसे लाबोस्रानोसै होननानै आरो जाय सनामोना दसे सम मोनाबाबो जोंनि भिडिअखौ नायबाय थेंक इउ स' माच थाबाय दे लोगोफोर फुजाबाबो बेनो फुजा नङाबाबो बेनोखा लोगोफोर जोंनाथ' नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो लोगो मोनफिनसिगोन अब्ला दिनै थांथ'नोसैलाय मेहेरा दे सनामोन ओरैनोबाबो आंनाथ' बारा इन्ट्रेस्ट मोनासै लोगोफोर बे बाराव गोसोफ्राबो बारा स्रां नङा नालाय दासान्दि अब्लाबो नोंथांमोना इन्जय खालामदो सनामोन ना फुजा बेरायदो इन्ट्रेस्टेड खालामदो लोगोफोरजों न' सनामोन जोंनि भिडिअखौबो नायबाय थादो सनामोन सम फ्रि मोनबा दै नायनो मोजां मोनग्रा आंनि लोक्षि मोना आरोथ' फैदोलै सनामोन सोरबाफोर सिंगेलै दङबा माने बेरायनो लोगो गैथ'वाबा आंजों बेरायनो हागोन दे मानो होनबा आंबो हारसिंसो नालाय फुजा बेरायनो जुलाफि जाहैनोसै जोंहा चावमिन मम' चिकेन पक'रा माबा माबि आरोना लोगोफोर लाभ इउ सनामोन दे होमबा बाय बाय